खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 5 मार्च 2023 बारायजो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोसानि अंगफोरजों लोगोसे सासे बर' सुबुङा एरेस्ट खालामजादों। चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय पानबारि खैरोगुरि हादानाव एसएसबि हानजाया गोख्रों सिग्रोमनानै मोसानि बिगुर, मोसानि अंगफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे अनसुमा केरकाटारि मुंनि सासे सेंग्राखौ एरेस्ट खालामदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। थांनाय 17 बोसोराव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा महिलारि बिथाङा गं 95 गामिफोरखौ सोसननो हायासै। दिनै आसाम रायजोआव बर' रावा आसामनि लोगोआरि राव महरै गनायजाबाय, नाथाय बर' रावा दासिमबो अफिसियेल राव महरै बाहायजायाखै होननानै सानसुमा खुंगुर बैसुमुतारि बिथाङा रोखा बुंथिदों। नाथाय थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि मोननि गभर्नमेन्टआबो बे 95 गामिखौ आदाय खालामनानै लानो हानाय जायाखै। जोंनि आथालनि समावनो बे आलादा बड'लेण्ड हादरखौ जुदि सोरजिना लानो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव, गावनि हारिमु, गावनि सोदोमस्रिखौ लाखिनानै बासायनानै रैखा खालामनानै हारि हिसाबै थांना थानो मस्त गोब्राब आरोखि। 2003आवनो बर' लेंगुवेजआ भारतनि संबिजिरखौ सोदांनायब्लाबो 8 सिडुलाव दिनै हाबनो हाखांबाय। नाथाय बिराद दुखुनांथाव दिनै आसाम रायजोआव बर' लेंगुवेजआ एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबैसो स्वीकृति होजाबाय। वेरेस 8 सिडुलाव हाबनाय लेंगुवेजआ बे वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौमोन। असमिया रावा जेरैहाय आसाम ब्रह्मपुत्र भैलीनि स्टेट अफिसियेल लेंगुवेज, बेंगलि लेंगुवेजआ जेरै बराक भेलियाव अफिसियेल लेंगुवेज, थिग बिदिनो जोंनि बर' रावाबो आसाम रायजोआव स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौमोन। मोनसे मुगैथाव जाथाय। पान्जाबाव सासे 46 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ लांखानानै गस्लाफोरखौ बिस लाबोनानै लांथं खालामनो नाजानानै जिनाहारि खालामनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय हारपाल सिं। गथ'आ जेब्ला फरायसालिनिफ्राय न' फारसे थाबायलांगासिनो दंमोन अब्लानो दुथां हारपाल सिंआ बे जाथायखौ खालामनो नाजादोंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।